Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ लबलिना बरग'हाया अलिम्पिकनि थाखाय सायख'जाबाय लबलिना बरग'हाया आसामनि मादावनो आइजो बक्सिं गेलेगिरि महरै गिबिसिन अलिम्पिक सायख'जानो हादों लबलिना बरग'हाया आसामनि गलाघाट जिल्लानि थागिबि लबलिनानि बिफाया सासे फालांगिरि आरो बिमाया सासे नखर बेंगिरि लबलिना बरग'हाया सानै जेवजा बिब'बो दं मख'नो गोनांदि लबलिना बरग'हाया अलिम्पिकनि थाखाय सायख'जानायखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लबलिना बरग'हायनो साबायखर बावनायजों लोगोसे बरायनाय जासिहरदों। नैथियाव दङ बिटिआरआव अरुणोदय बिथांखिखौ लानानै गोबां बेले-बेजे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर महकुमानि गरेस्वरनि हाजलापारा गामियाव अरुणोदय बिथांखियाव गोबां बेले-बेजे जानायनि अजद होदों गरेस्वरनि हाजलापारा गामिनि रायजो राजाफोरा अरुणोदय बिथांखिनि फारिलाइयाव मुं सोसनजायैयाव हेंथा खुद्रिखांदों हाजलापारा गामिनि रायजो राजाफोरा तामुलपुर महकुमानि गरेस्वर सार्केल अफिसनि सिङाव हाजलापारा गामियाव अरुणोदय बिथांखिनि मुङाव गोबां बेले-बेजे जानायनि अजद थिखांदों गुबै मोननो गोनां सुबुंफोरनि मुं अरुणोदय बिथांखियाव सोसनजायैयाव गोख्रों जादों हाजलापारानि रायजोआ मिथिनो मोननाय बादिब्ला गरेस्वरनि जौगानाय खोन्दोनि सिङाव आरो गोबां गामियाव गुबै मोननो गोनां सुबुंफोरनि मुं फारिलाइयाव सोसनजायैनि अजद होदों रायजोफोरा। थामथियाव दङ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों 15 जुलाइनिफ्राय 20 जुलाइनि गेजेराव खुंफुंजागोन मेट्रिक आरो एचएस आनजादा 15 जुलाइनिफ्राय 20 जुलाइनि गेजेराव खुंफुंजागोन मेट्रिक आरो एचएस आनजाद बे बाथ्राखौ दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों खानापारानि आसाम एडमिनिस्ट्रेटिभ कलेजाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मन्थ्रि रानज पेगु मन्थ्रि अतुल बरा मन्थ्रि केशव महन्त मन्थ्रि युजि ब्रह्मनि बाहागो लानायाव बे बाथ्राखौ दिनै फोसावो 1 जुलाइसिम कर'ना पजिटिभनि रेटआ 2 सिम खमायाब्ला आनजाद केन्सेल खालामनाय जागोन होननानैबो फोरमायो गिबि मन्थ्रि बिथाङा। ब्रैथियाव दङ बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरि थामहिनबा बिटिसिनि 38 नं भैरबकुन्द बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया थांनाय बिधानसभानि बिसायख'थियाव उदालगुरि बिधानसभा बियाबनिफ्राय एमएलए महरै देरहाबोनायनि उनाव बिटिसिनि लेङाइ गाहाय खुंगिरिया सोर जागोन बेखौ लानानै सानफ्रोमबो बिटिआरनि थागिबिफोरनि गेजेराव सावरायज्लायनाय नुनो मोन्दों। बेबादि समावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमोद बर'आ बिनि सायाव बुङो दि गबिन्द बसुमतारिया जेब्लासिम आसाम बिधानसभानि मन्थ्रि बिबानखौ मोना अब्लासिम बिटिसि खुंथायनि लेङाइ गाहाय खुंगिरि महरै थागोन होनना रोखा बुंथियो गाहाय खुंगिरि बिथाङा। बाथियाव दङ चिराङाव सासे 16 बोसोर बैसोनि गथ'आ पाबजि गेलेनो मबाइल मोनैयाव गावखौ फोजोबना लादों मोनसे दुखुनांथाव खौरां चिरां जिल्लानि रुनिखाता थानानि बेन्दोङाव थाखो 10 फरायनाय 16 बोसोर बैसोनि सासे बर' हौवासाया बिमा बिफानाव मबाइल बिनानै मोनैनि गावनि बिमानि दख'नाजों दौलें लगायना गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया मैया मोनाबिलिनि 7 रिंगा 30 मिनिटसो समाव जादों। गामिनि मानसिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे गथ'आ जोबोद मबाइल गेम्स गेलेयोमोन। गामियारिनि बुंनाय बादिब्ला हौवासाया मबाइलखौ पाबजि गेम गेलेनो बिदोंमोन। बे जाहोनावनो मबाइलखौ मोनैलाय हौवासाया गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबना लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।